वाव अखाफोर साहायाथ' माथो बिराद गोथाव जादोंलै अ नंगौ नंगौब्रा अखाफोर बिराद गोथाव जामारदोंलै मोजां खोनाबाय दे नोंनिफ्राय आंनि साहा बनायनायखौ गोथाव मोनदों होननानै माने आइया जेरै फुदुङो ना आइनि बायदि फुदुंदोंआनो नोंबो गोथावसिनसो जाबावदों बोरैबाबा अ होमबालाय लोंबावदो ना खाबसेबाव दंबावोथ' आं बुरजाखौनो बनायदोंमोन दा नानि फैब्लाबो नानिबो दोनखादों आं एसे नंगौना दे होमबालाय आं दा लोंथ'ला नामाथाय मानो गावनो गोथाव मोनदों होनलाय लोंलाबो जालायबाय नङा अखा हाबाय थानानै सान्दुं दुंदोंना दिनैसो बोरैबा बोथोराबो गरमजों जाबजों साहाबो लोंबावबायसो आङो गरमावनो ओरैनो थान्दा लोंबाथ' मोजां मोनने बोथोराथ' बिदिनोसै ओमफ्राय होमबालाय गावहा जबरदस्तिसो लोंदों नामा थोद जाम्बि जाम्बि बुंखायोलै गावहा बेफोरबायदि जबरदस्ति जायो नामा आं बुंखाबायना गोथाव जाथारदों होननानै अब्लालाय माथो ओरैनोबाबो नोंनि संनाय माबानाय गासिबो गोथाव जाखायोना थेवब्लाबो दे मालाबा लोंसैलाय ना दिनैथ' लोंखांबायानो खाबसे ओमफ्राय आंना लक्ष्मण नोंखौ मार बेफोरबायदि नायबाय थानो गोसो जालायलांबायसो खाथियाव थाब्ला बेसेदि मोजां मोनो आङो ओमफ्राय अखाफोर आइयालाय माथो दाबो सफैदियासै फनबो लांफायाखै खोमा माथो आं फन हरदोंमोन दा लाङाखैनो आयंआ दहायो चार्ज जोब्बायना बेखायनो चार्ज होलांदोंदां बे आइयाबो ना अबेबा थांबा फनखौ लांफा होनो आङो अखाफोर ओमफ्राय नोंलाय जोंनाव थाबावगोन ना दायोनो थांगोन नोंबादि मा सोंखोना लक्ष्मण आंथ' नोंसोरनाव थाबाय थानोनो गोसो जायो नाथाय आरो नों राजिबाथ' आं बेहाय थाबाय थानो मोनसिगौमोन ना नोंबा आरो सोरनि उनसो गोसोथोनाय बेफोरबायदि खारफाखो आंखौबा मानो नुवा नोङो आंनि फिलिंसफोरखौबा मानो बुजियाथाय मा नोङो आंखौ थांजानो लुबैबाय नामा आं नोंसानाव थानायखौ नों गाज्रि मोनदो आरो नङा मानो गाज्रि मोनलाबायनोब्रा आं माने सोंदोंसो आरो ना नोंस्राबो बाजैया हारसिं जायो नालाय नोङो बाजैखौ गोसोखांबाय थायोना नोंबो बेखायनो सोंदों आं ओरैनो बाजैनो फन हरखाबाय आङो ओमफ्राय आङो आयंआथ' बुंदों नों जेसेबां थानो था आङो गाबोनफोर थांसै नामाथाय दे अखाफोर नोंनि गोसोसै आरोना नों माब्लासिम थाहै थाबानो जाबाय जेबो नङाना खाथि खासिना बाजैयाबो आरो फन हरबाय थाबानो जाबाय दे दाना बाजैयाबो एकदम हारसिं थादाव जेबो मोनला खोमालै ने ओरैनोबाबो नोंबो मालाबा मालाबा बिदिनो लोगोफोरनावबो थांनाय जायोना बहाबा आलासिबो जानाय जायोबा गावनि फिसाखौलाय बहाथो मोनबाय थानो दे लक्ष्मण आं बिबोनांबाबो जेनेबा जोंहाथ' बिमा बिफाबो गैला अब्लाबो बाजैयानो आंनि थाखाय गासैबोमोन दा फेमिलियाव नाथाय मा खालामनो आंबो बाजैजों थाबाय थानो हाखानाय नङाना माब्लाबा नङा माब्लाबा आंबो हाबा जानानै थांखागोन जेराव आंनि फिसायनि न'आव बाजैयाबोथ' हारसिं थानो सोलोंनांखागोन उफाय गैला दा माथो खालामबावनो लाइफआनो बेनोसै जों हिनजावफोरनाबो आरो खायफानि खाफाला मोजां खायफानि खाफाला बिदिनोसै मा बुंनो हिनजावनि फिसायाथ' जेब्लायबो मालायनि होनजाखायो नंगौलै अखाफोर जेबो नङा नोंहाबो मोजां फेमिलियावनो मोनखागोन ना सिन्था खालामनाङा दे मोजां फेमिलि मा बुंनो आंथ' नोंखौनो जोबोद फसायो नाथाय नोंसो आंखौ I love you लक्ष्मण I really love you I love you लक्ष्मण नोंबो आंखौ आंनि फिलिंसखौ बुजिना आंखौ एक्सेप्ट खालामोनबा बेसेदि जोंनि गेजेराव अनलायनो थागौमोनलै ओइ मा सानखो अखाफोर दे होमबा ना एसे खामानि दङ आंहा बाहेरायाव बारियावलै दा आइया रायलायगोन गामसा गानस्लायनानै आराम दसे बारिनि खामानिखौ मावसैलै आङो दे जागोन आदा लक्ष्मण नै जोंहा नानियाबो सफैबाय माथो गावहा बावसो दङ आं नोंखौ न'आव दंना गैयासो सानबावदोंमोन आयंआबो गैया औ नानि आयंआ बहाबा थांदों दा फैगोनदां ओमफ्राय आब' नों फैनायखाय आं जा मोजां मोनखादों नों ना जोंनाव थाबाय थाबाव दे नुबायना आलासि फैबा बेना नोंखौथ' आरो साबसिन मोनबावदोंदां थ' आदा आब' फैनायखाय आं साबसिन मोनदों आब'आनो जोंनावनो थाबाय थाबावबाथ' जा मोजां जागौमोनलै आदा नों ना आब'खौ लाखिना गोबावनो मा बुङो जे नानि नोंबो नों आंखौ गोबावसो लाखिनो लुबैबावबाय आरो गथ' ओमफ्राय आदा नों मानो मिनिदों नों मोजां मोना आरो आब' फैबा आंथ' जा मोजां मोनो आब' अखाफोरा जोंनाव फैबा नुबायना आंहा बिबोनां सनियाबो आंखौ थाबा बेसेबां मोजां मोनो बेफोर दुआसो बुजिया आब' फै नोंखौ आंनि दाउ गिदिरखौ देखायनि बाब्रे बाब बिब'जों लोगो जानाया नायनाय आयौ नंगौ बाराखौबा आंजों जागा जाबासोलाय नानि नोंनि दाउ गिदिरखौ दिनै देखायनाय नङा माथो आं जायाथ' आदाया बायना लाबोदों आंनो आंथ' आदार होबाय थाबावो
थांनांगौसो नायनाय ओमफ्राय जै नों थांबाना अखाफोर बे नोंखौ एकदम बुंबाय थागोनब्रा ओरैबायदि सोरबा जोंनाव फैनानै थांबाना रायखांबाय थाफिनो बियो गथ'आ एकदम हुदा बायदि जालाङो खोमा गथ'आनो गावहा जानो बायो नालाय आंनि हुदा नोंबो जानायमोनबा अबे यार हर जागोना बेलासिगोना मा सोरांखोब्रा पात्ता मोनलायलायासै माथो आइदै सिखारनांसिगोनलै उन्दु माथो मेंलाजोब्बायसो आंखौ उफाय गैया उन्दुनांगौबो आरो मोदोमखौबो एसे रेस्ट होनांगौना दहाय मालादि फैना बिदि उन्दुलांफ्रांखो पात्ताखौ मोनलायासै आङो हाथायाव थांबाय फैबाय उन्दुलांबायसोलै दसे ओमफ्राय दा मेंगारबायसोहाय साहा लोंसै आं स्रायनो लाल साहा बरिया गुलमुरिस होनानै दहाय हाथायनिफ्राय लादु लाबोफाखादोंमोन र' थेख्लाखौनो फुदुंहोनोसै आं दुगैनोसै थेख्लाखौ फुदुंहोनानै आराम साहा लोंसै बेलासिनि बावगारदोंसो दहायनिखो आयु जुलियानो जा ओरैबायसा लेबेल देखायो हालासोहां बेफोरबायदि जागोन ना बिखो आगोलावलाय माथो जि अननाय देखायसोयोमोन ओमफ्राय दा लेबेलानो लाजाला माथो बे सना बिहामजोखौ मोनना एथ' लेबेल जाबाय बियो ओमफ्राय मा मोजां बिहामजो बेखौ जे एफा बाख्नायदो लोगो मोनग्रा लामायाव माबा गावनि फिसालानि गुनसो खोन्थानो हमबाय आरो बिहामजोनि आयु बेसो संसार जादों ना फिसा जोनोम होदों आं मा खालामनांगौलै बेखौ आंलाय मा दरखार जाखादो दालाय बे जुदा जाखानाय मानसिसो आंखौ मेगन सागोन नंदों खोमालै नै मेगन सागोना आङो थुनथुलाया दरखार गैया बेफोरखौ मेगन सानो आङो गावनि फिसालाखौ मालाय खोब मोजां सानदों बियो दाथ' आन्टिसो बुंखासिगोन आं बिखौ माथो बिखुनजो सोमोन्दो लाबाय थानांलाय बिखौलाय दा बेजों जेबोआनो गैखाला फिसालाजों आरो एबारथ' जि मोजां रायदावलायबावदोंमोन आङो एबार खनसेयाव लोगो मोनबाबो रायलायाहां बेफोरबायदि मानसिजों लेबेलफ्रानो लाजाला दाना बिदि लेबेल बारा मानसिजों बायोलां रायलायनो आंबो बेफोरबायदि लेबेल नंथारा आंनि सुथुरबाबो रायलायबावो आङो नाथाय बियो माबायदि आंनिथ' बिदि जागोनबो सानाखैमोन दा बिहामजोआ खुब मोजां खोमा बेखायनो आंखौ मेगन सागोन साननानै जि खोथा खोन्थादोंलै आं मेगनबो साया खिफियाबोहाय बेफोरबायदिखौ रागा जोंबा बे साननि थाखाय आं गाबबाय थानो आंबो दाबो गाबबाय थायो नङो खोमा ना आयु ओमफ्राय आंखौ मा होनबावदोंमोनलाय सोरबा डिभर्स जाखानायजों हाबा जाफिनदोलायबावनो आंहा हौवानि माबा एथ'बां गोनांथि गैयाथ' नोंनि साला बायदि नोंनि नोंसालायासो हिनजाव गुबुन लानो थाखाय खायदा बोराय नागिरो नाथाय आं बेफोरबायदि हौवानि लबिया नङालै नोंखौ लोगो मोननानै आंहाबो दिनासो खाराब जादों आन्टि जुरि फंनैसो मा मोजां रायदावखो अबायबा लेबेलसो देखायजाबायहाय आं बायो बिदि मानसिखौ आंबो पात्ता होला एबारनिफ्राय ओमफ्राय उनाव गावसोरसो बखिलायबावसै नामा उमुगा जि लेबेल जाबायहायनो गावसोरा रायदावबाबा जि लेबेल देखायो नै रायलायबाय था आं बेखौबो आंहासो दुगैनो नागिरनाया बिसोरखौ सानबा खर' माथा गरम खालामनोसो लानाय जायो आं बेफोरखौ माथा गरम खालामनानै मा मोननो आंहालाय नै आब' नोंनि थिननाय खामानिया ओरैबायदि खस्थ' मोनहाय ओमफ्राय जाबायना खामानिया जुदि खामानिया जादोंब्लासो फैसाखौ मोनगोन जानायालाय जाबायहाय नाथाय बोरैबा जुदि मानसिखौ गम मोनो माबा बोरैबा जागोन खोथाया उल्थां फाल्थांनो बेखायनो एसे साबधान आरो आब' ओमफ्रायो एथ' मुस्किल खामानि होबाय फैसाया हले आंनो नांजोबगोनहाय जेसेबांखिनियाव रायलायदोंमोन जागोन बुस्थुआ दङना आब' आं मोजाङैनो एकदम जोथोनैनो माबा लाबोखादो रावबो नुस्लाबै मिथिस्लाबै दाथ' न'आवबो मिथिखाबाय दा अब्लाबो आब' सोर बेफोरबायदि खालामदो बेखौथ' मिथिहाथ'वाखैना आरो मिथिखाथ'नायबो नंखाया जागोन नै आब' गस्लानि थुख्राया लाबोबाय आङो मोनबाय हामथारबाय नुबायना बेसे साबधानै बेसेबां माबा गिनायखौ लानानैबाबो आं खामानिखौ मावफुंबाय जाबाय दे नोंनि राङा जागोन आब' फैसाया हले मोजाङै दंजोबखायोना दङ सानना नायबानो जाबाय जायगायावनो ओरैनोथ' फोथायखायोहाय आब' नाथाय खबरदार बे खोथाया बाहेरायाव बिदि फैनो मोननाय नङा दै आं खालामदों होननानै जागोन नोंबो थाला बन्द' खालामनानै थाबानो जाबाय आरो आंबो दे होमबालाय नोंबो दिनैफ्राय आंखौ सिनायला आंबो नोंखौ सिनायला जागोन दे थाथ' होमबालाय आब' मोनसे खोथा र' जोंहा बे गामिनि बे थुनथुलिखौलाय ओमफ्राय मानोथो इसेबां बिदि माबाफोर सुथुर दं नामा आब' बिजों
नोंनि खामानियाथ' जाबायना आंनि खामानियाबो जाबाय अब्ला बेफोरखौ मोनथिनो थाखाय नोंहा जेबो बेफोरबायदि गोनांथि गैलिया दे थांनो हासिगोन नङाबा दा खोथाया बोरैबा जागोन ना सोरबा नुसनबा जागोन होनबालाय दे नोंसोरनि खोथासै आंलाय मा आंहाथ' फैसा मोनबानो जायो आयै हाबाब फैसाया जालायबायहाय नै बेबस्था आंहा खामानिया गाज्रियानो जा मोजाङानो जा जायखिया बयनिख्रुइबो बांसिन गोनांथियाथ' नैबे माबायानो राङानो मानसिखौ बेफोरबायदि खालामहोयोहाय दा जायखिजाया बिनि थाखायसो सोलिखायो नालाय बुहुमावनो आंहालाय मा जायखिजाया सोरहाबा सुथुर दं मा दं लोगो दं आं जेबो मिथियाहाय खामानिया जाबाय थुनथुलिनि बे ब्लाउसनि थुख्राखौ आङो मोनमारबाय बुंखादोंमोन ना आङो ओरै नङा ओरै आं जेबो मिथियाथ' थुनथुलि नों आंनि फिसालाखौ गाराथ' एसेबां हिम्मत नोंनि नुबाय आंनि बे बिहामजोआ एक्स बिहामजोखौनो होननांसिगोन आङो माबा एसे मोजां बुजायबाय गाज्रिसो मोनबाय खोमा आरो बिनालाय गोदोनिफ्रायनो एसे खेंख्रा सानग्रा हुदाखा माथो आंनि फिसालाजों मोजां मिलायफिनबा बेफोरबायदि जागौमोन नामा एसे एनै दावराव मा जाखो बेखौनो सहायनो हाला दानि बे खायसे माबाफोराना कापाल्सफोरा मानोदि बुजिया जोंफोरलाय माथो एथ' सयज' खालामनाबाबो संसारखौ बासायनो सेस्था खालामो आंनि बेलायावथ' ओरैबायदि घटना जाबाय दाहालागै मा जासिगौमोन नाथाय आङो एकदमबारे गोसोखौ हमथाथारना थादोंहाय नाथाय बे थुनथुलियाथ' एसे मा दावराव जाखो गैया गोरोबलायनायबो गैया आंनि फिसालायानो एसे मोजां जाफिनबावबायमोन गावनो बुजियालायनो थांबा फैयासै अब्लाबो दा आङो एसे बुजायबायमोन आरो बेखौनो माबा गाज्रिसो मोनो गावहानो लस दङहाय बे थुनथुलिया दालाय सोर माबा मोजां सिंग्रि हाबा खालामबायनोसै बेफोरबायदि गावनो माने फिसायजों दिभर्स जाखाबाय नालाय एसे गोरोन्थि बुजिलायनानै बेखौनो एसे माबा बुजिसिगोन ना दाय दंबाबो गैयाबाबो दा जाहैबा सेंग्राया बेखौ गोसथोगोन बेबो एसे उसुबिदा मोनगोन ना ओहो आंबोदि मा सानो सोर सेंग्रायालाय हाबा खालामसै दानि जुगावलाय नङा सोरबा बेफोरबायदिनो लोगो मोनगोन आरोहाय आंहाथ' फिसालाया मोजां जागारबायहाय सनाखौनो मोजां संसार जाफिनबाय सना बिहामजोआबो दा मोजाङानो जाबाय दे आरो बे थुनथुलिया एसे मानसिया थङालिखाबोहाय संसार मोजां बारा जालांबो हाखानाय नङामोन बोरैबा मिलायफिनबाय बायबा बिदिनो दावराव दावसि जाबाय थागौमोनदां